যতন সবানি সিবাই তিনি সুপ্রিম কোর্ট সিটিজেনশিপ অ্যামেন্ডমেন্ট অ্যাক্ট নথিগি ত্রিপুরা পিপলস ফ্রম নিঙ্গি যে কেস ফাইল খাইমানি তিনি ফার্স্ট যে কেস या कोर्ट कासामानी 59 केस बै बाक्सा त्रिपुरा पिपल्स फ्रम ताव केस चैलेंज खाई तो त्रिपुरा निंगै काइनि केस चैलेंज खाई दंगो काइसा बुबाग्रा निंगै ते काइसा त्रिपुरा पिपल्स फ्रम निंगै तिनि नि ओ केस बेलाइके जों खा तंग थुजानाय बेलाइके खा तंग जानाय को सिने हात इजफानि बरन जतन जों खाकसाङा ते सबानि सिबाय मायाफोर त्रिपुरा पिपल्स फ्रम 6 year running o de हात इजफानि बागै सभा खाइदोंमोन लीगल जस्टिस लीगल फाइट खाइदोंमोन तिनि जरातै काइथाम खाइगै सुप्रीम कोर्ट जों केस लराय खाइदोंगो पहिला जों खाइका एनआरसी नि केस बरिपरि सिटिजनशिप पासपोर्ट अमेंडमेंट एक्ट न खाइका ताबक जों खाइका सिटिजनशिप अमेंडमेंट एक्ट न तिगि इंगा ओ काइथाम केस न सिनि पॉजिटिव सिनि सुप्रीम कोर्ट बेलाइके आगोगै दंगो इंगे तिनि केस इंखा जतनि इंपोर्टेंट केस इंखा तिनि केस जेने सुप्रीम कोर्ट चीफ जस्टिस नोटिफिकेशन रखा ते अबनो स्टे खानानि बागै बिजिंते अपील खाइमाने आबनो बुपर नोटिफिकेशन रखा इंगा ताबो सेकंड पर हियरिंग साखा 22 January को अबनि हियरिंग नाय जों खा खाइगे ते पुइतो खलाइगे चीफ जस्टिस जरूर न अबनो गाहाम खलाइगे ओ राइट साय जे इविल पॉलिसी इविल ब्लैक जे लॉ खाइ तमनि एक खलाइमाने आबनो जेके फानो बनोरि खिबिनाय तानि खांखाय खायम गनांगन एक्रॉस द कंट्री जतनो ओ बिल नि अगेंस्ट जतनो को खरंति साखा ते पाल बाक्सा खलाइतिनि 59 से ऑर्गेनाइजेशन तंगाय बका केस तो पुट अप खाइ दं आबनि बागै आं खा खाइयो ओ केस जेके फानो मथाक जगै थांनाय ओ एक जेके फानो उइमा यांनाय अपनी बागैनो त्रिपुरा पिपल्स कमिसननो पुइतो क्राक खाइ सागो लीगल जस्टिस लीगल फाइट जों हा दफानि बागै तिनि जराति 70 years जों खाइमेयाको त्रिपुरा पिपल्स फ्रम आसगै तिनि 6 year running जों हा दफानि बागै सबा खाइदों ओ सबानो जों अप्लाई खाइनाय तिनि सुरु नॉर्थ ईस्ट सिमिया across the country across the world community नि थानि इंटरनेशनल जराति जों हा दफानि राइट्स नानानि बागै जों सबा खाइदों आबनि बागै जों सिने हा दफानि जतो बरगना सानाय पॉलिटिकल साकाव कासागै जतो मथानि साका कासागै लीगल फाइट लीगल जस्टिस जतो खरां बासादि ते तिनि बुवाग्रा नबो बेलाइ बेलाइ के हामबाय मारगो त्रिपुरा पिपल्स निंगै तिनि त्रिपुरा हा निंगै सुरु काइले सिसिनि अरन केस बुनि अरन निंगै आसाम निंगै गोबां अर्गेनाइजेशन फाइदो फियाबा त्रिपुरा हा निंगै सुरु लीगल फाइट लीगल जस्टिस खाले काइले अर्गेनाइजेशन स्टाबो सिटिजनशिप अमेंडमेंट एक्ट नोति बो खा बुवाग्रा बाय ते त्रिपुरा पिपल्स फ्रम एनीवे जतो न हामबाय ति सबानि सिबाय मार हरो जे त्रिपुरा पिपल्स फ्रम न ते बुवाग्रा न जतो सपोर्ट खाइ त्रिपुरा हा ते दफानि बागै ते वैसा इलीगली माइग्रेंट्स नि याकनि ते वैसा फ्री नानि बागै जे सबा खाइतोंनाय सुबागै तोंनाय उंक्लक तंतै जतो न जों सबानि सिबाय ते हामबाय मारया आं खा खाइगो निरो ओ बिदि न नबोय निरो नि खा तां मामानाय ते जों लीगल जस्टिस लीगल फाइट नि बागै सबा खाइतनि गो निरो ते बुसकांगो बासागै थाइनै आबने बागै तेबो खाता थैदि सिनि सबा ब्रेक बुसकांगो थाङै तंगो सिनि एनआरसी नि नेक्स्ट हियरिंग बाहायनो 18 मार्च अफ हाइ तंगो अब जदि नि केप स्टे खाइ थांजा खांखांके सिनि एनआरसी इफेक्ट नि आबनि बागै सिनि हम ब्रेक इम्पोर्टेंट ब्रेक नांकुकबानि जे एक अबनो बातिर खाइरगनि जाते सिनि एनआरसी इफेक्ट नि यानादै आबनि बागै जतो हाति दफना हामजामनि जतो नसुन कोबगो जेके फले सिनि हाति दफनि बागै सिन सबा खानि बासा खरां तिसाखा अ खरां हावसिमिया वर्ल्ड वाइड टु खरां थाङै तंगो सिनि राइट्स नसुन किख्लाइना नायनि नानै आबनि बागै जतो हाति दफनि बरग्रब न जतो अर्गेनाइजेशन जतो लीडर्स जे हाति दफनि बागै खरां तिसारा गया सबा खाइरे गया निरन खानिगो आपिल खाइगे जे खरां तिसा माया सबा खाइरे गया निरो कसां कसां तंगि केवेंनि ता बासारि जोंता सबा खाइनि बासागै तिनि यांग स्टार बासाइ तंगो इवेन हानि बाग्रा तिनि बासागै तंगो इवेन टीपीएफ 6 year बासागै सबा खाइ तंगो आं खा खाइगे निरो जतो लीगल जस्टिस लीगल फाइटिंग को खागो थाङै निरो जतो न खाक्रा खाइ बासानाय अब जतो न चबानि सिबाय ते हामा